Hello An. Number one. Mom lại. Number one. Hello everyone. Hello everyone. One. Hello everyone. Hello guys, welcome to nơi दायो जोंहा morning हांसो गोरानजों जोंहा बिथिजाय हादालि संगासिनो ओमफ्राय हादालिजों हांसो गोरानजों बरिया जानोसै मल मलनो ओमफ्राय बे फै बाल खानायफोरा खवाब्रा फैदो ओमफ्राय गाइस बेखौ माने जोंहा एसे माबा माबि हालदै पाउडार लगायना नङा पाउडार नङा हालदै पाउडार जाया नामा सैमा हालदै पाउडार जायो हालदै गुन्दै लगायनानै माने एसे सान्दुङाव होना फोरानदामनानै ओमफ्राय आक' बेखौ एवाखै आक' बिखौ अदाबनि जिं जिं खुन्था मोनथाम थुनानै बिखौ सान्द्रियाव अराव दुङा होनाय जि मोदोम खादों हेल' एभरिवान थ' जाय आङो दायो बेखौ संनाय नायदों आं संनायदों आरोना ओमफ्राय इथिजाय आङो धुङा फुजोबबाय दखन बन मोजां गैया नामा नोंसा मा नोंसालाय नोंसा नङा नामा So guys, दायो जोङो सबाइ ओंख्रिखौ रहायनानै लाग्रोबाय थादो ओमफ्राय आंखौ माबा गोदैसिन नुदों नामा थ' ओमफ्राय फुंनो संबाय आरोना गाइस उखुन्दै मोनामजोबसिगोन बे आंखौ ओमफ्राय आं जिजाय सामब्राम फानलौ देनानै लादो नै ओमफ्राय पियासबो लेमनानै लादो ओमफ्राय बरियानो संनायखौ नोंथांमोननो देखायलांगोन आं नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर कितने निकले कितने सयाने तोबा कसम गुन्दै लेबो एवबाय बुखिबाय ब्लेक मांसो ओमफ्राय itu black mangso आस्ते हिलाय दाव माने सोमाव एवो हिलाय दाव हासिगे उइदे आदा रुसुने आमी डाल मा बुंसिबा आदा रुसुना एकेबारे डाल के देबो आमी एकेबारे एइचु आंबा देबो siang song kalau song kalau siang popo lakoyo atero pani olpo dia karena gorme padi mas ombrobo ya di luar mana so sampai terus sampai kurang mau sih nanti sih kota kau boleh ya hei itu baik kurang mana Ortu tham tham di. Tumi di sun. Hei.